बे न'आव जा जायगायाव आंनि फिसानि जिउआ सेफटि नङा बे जायगायाव थाया आं थांसै आं अबावबा थांना थाहैसिगोन आं मा सना जुगामि मा खालामनो नागिरदों नों बेफोरखौ एंगार आं थानो हाला बे न'आव एंगार आंखौ थानो हो नङा मा जायगायाव हरखाबनो नों बेबायदि न' गारना थांनो ओंखारदों दि मानो मा दाय मावखो आङो मा जादों बुंलाय मानो न' गारना थांनो ओंखारखौ नोङो आंनो मावो दायखौ आंनो रावबो दाय मावा आंनो गाज्रि अन्नानै बुंनाय मा जादों मानो न' गारना थांनो ओंखारखौ नोङो बेबायदि खालायनो होआ आं नोंखौ आंनिफ्राय गोजान जानो होआ नोंखौ आंनि फिसाखौ नों अबाव लानो थांनो नागिरदों आं बेबायदि खालामनो होआ नोंखौ थांनो होआ आङो अबाव थांनो नागिरदों नोङो थांनो ओंखारा मा न' गारनानै थांनो ओंखारा मा खालायगोन आङो नोंनि फिसाजोआ आंखौ दिनै सोबानो ओंखारदोंमोन मिथिबाय सोबानो जुदि बियो आंनि गथ'खौ जुदि जोना होगौमोन आंनि उदैयाव मा जागौमोन बे आंनि फिसा आरो आंनि थाखाय बे जायगाया सेफटि नङा नोंनि फिसाजोआ आंखौ बुथारनो नागिरो आंनि फिसाखौबो बुथारनो नागिरो जोंफोरखौ नायनोथ' हायानो बियो आंखौ नायनो हायानो आंनि गथ'आ नङा आं बे जायगायाव थानो हाला आंनि फिसाखौ जोनोम जायैनि सिगांनो अबावबा बुथारगोनसो बियो बेसेबा गाज्रि फाफिस'सो नोंनि फिसाजो दिम्पोला आं बेबायदि खालायनो होआ आं आंनि फिसानि जिउखौ बिनि आखायाव बेबायदि जाया आंनि फिसाया थैगोन बिनि आखायाव अबावबा जोनोम जायैनि सिगांनो अबावबा बुथारगोन बियो जेरैबायदि आंखौ दिनै आखाइ सिखांदों सोबानो बुनो उदैयाव जुदि जोनो हागौमोन आंनि गथ'आ जुदि माबा जागौमोन मा जागौमोन मा बुंदों नों बेफोरखौ मा उदैयाव जोनाय खोथा बुंखौ माबा खालायदों नामा दिम्पोला खेबसे बुंनायखौ बुजि मोनाखै नामा मा खालायदों बुंबायानो माथो आंखौ सोबानो ओंखारदोंमोन होननानै आंखौ सोबानो ओंखारनायाथ' गुबुन बाथ्रा आं सोबा जागोन जेबो नङा आंनि गथ'खौ जुदि माबा खालायगौमोन बियो जुदि उदैयाव जोनो हागौमोन उदैयाव जुदि माबा जिनिसजों बुनो हागौमोन मा जागौमोन बियो ओरैनो आंखौ नायनो हाखाया आंनि गथ'खौ नायनो हाखाया थाला आं बेयाव बुथारगोनसो बियो आंनि फिसाखौ आं थाला आं ओंखारलायनोसै दिम्पोल बांद्राय जाबाय बे दिम्पोलना जेबो बुङैखाय अननायखाय बांद्राय जादों बियो गावनि बिमा उन्दैखौ नांज्लायो नाथाय बेबायदि समावबो बियो बेबायदि खालायगोन उदै गथ' दङ बेखौ मोनथियाखै बियो बुला बुसि खालायनो बेबायदि प्रेगनेन्ट समाव मा आखलनि हिन्जाव जाखो बियो मा आखलनि फिसा जाखो बियो नोंथ' जेबोखौनो खालायखाया नों गावनि फिसाखौ थैब्लासो मोजां मोनगोन ना मायो उदैयाव थानाय गथ'खौ थैब्ला मोजां मोनगोन नों गावनि फिसाजो गिदिरखौदि जेबो बुङा जेबो माबायाबो नुदोंना बिनि आखला बांद्राय जालायबाय दिनै आंखौ बुदों गाबोन आं नोंनि फिसाखौ बुगोन उदैयाव बुगोन मा जागोन मोनफिनगोन नामा आंनि फिसाखौ माबा मोनसे जाबोला आं जेबो मिथिया जेब्लासिम दिम्पोला बे न'आव थागोन आं थाया आंनि गथ'आ बे न'आव सेफटि नङा आं थाया आं अबावबा थांना थाहैगोन आरो नों जुदि बे आंखौ थाजानो लुबैदों होमब्ला दिम्पोलखौ बे न'निफ्राय होखार आं मिथिया जेबो आं रागा जोंदों आं मिथिगौ बेफोरबायदि खालायनाङा दिम्पोला नाथाय आं रायज्लायगोन बेबायदि खालायलाय बियो न'निफ्राय आरो अबाव थांनो बियो सिख्ला मानसि आं माबा मोनसे खालायगोन दे बियो दा आरो अबाव थांनो बियो सिख्ला मानसि अबाव थाहैगोन आं बुंगोन बेखौ बुजायगोन आं बेबायदि खालायला बियो बेबायदि खालायला बुला बुसि खालायला आं मिथिगौ आं बुजायगोन बेखौ नंगौ नामा बेबायदि अबस्थायावसो दंबावो नामा बेबायदिसो बुंबावदो नामा नोङो दे होमब्लालाय जागोन दे आंबो थाला आंनि फिसानि महरखौबो नुला नोङो आंखौबो नुला फिसाजो गिदिरनि महरखौ नायनानै थाबानो जाबाय थांसै आं जुगामि सना बेबायदि दा खालायसै नों आंनि न'खौ गारनानै दा थांसै आं आंनि फिसानि अनगायै नोंनि अनगायै माबायदि थांनानै थागोन दा थांसै जुगामि आंनो आंनि फिसालाखौ नांगौ बेबायदि दा थांसै जुगामि आं माबा मोनसे खालायगोन रथ'नाय दा थांसै नों बेबायदिनो खालायो नों खेबफ्रोमबो गावनि फिसाजो गिदिरनि दिम्पोलनिल' साइड लायो आंनि साइड लाया नाथाय आंबो एबार मानिया आंबो बेबायदि खालायला आंनि फिसाखौ आं बेबायदि जायगायाव थाया आंनि फिसानि जिउखौ आं रिक्सआव खोख्लैनो हाया हयथ' नोंहा मोननै लामा दङ मोननै अपसन दङ हयथ' नोङो जुगामि आरो बिनि फिसाखौ बेयाव थानो होगोन आरो नङाब्ला नोङो दिम्पोलखौ बे न'निफ्राय होखारहरगोन सानना ला नोङो आंनि फिसा आरो आं नोंनि फिसाजो दिम्पोल जुगामि रथ'लाय आंहा ओरैनोबाबो फिसा हौवा गैया बे न'खराव आंनो फिसा हौवा नांगौ आंनो हौवासा गथ' नांगौ बेबायदि आंनि फिसाखौ नों लानानै अबाव थांनो नागिरदों आं नोंखौ जेरावबो थांनो होआ आंनो नांगौ आंनि गथ'खौ आंनि फिसाला हौवाखौ नांगौ आंनो थांनो होआ आं नोंखौ जेरावबो थाथ' बैलाय बेयावनो उन्दुना दं मारो बे नाखाथा गथ'आ ओइ अख्रां
खेला गथ'आ देनजार फेमारदों बे बथलसे मानि लोंदों साला मोख्रा गथ' लोंनाङा होनबाबो लोंदों आरो माथो खालायबावनो माने आंथ' बुंफ्लादोंमोन देनाय थान्दा होननानै बेनिखायनो लोंदों गथ'आ ओइ सोरबा नुनायनि सिगांनो ओइ राजा अख्रां सिखारलाय बाबु ओइ सिखार राजा नोंखौ नागिरगासिनो न'नि मानसिफोरा नों बेयावनो उन्दुलांखुंदोंमोन माबा नों होनाय बे थान्दाखौ लोंनानै उन्दुनो ओंखारदों आङो नंगौ नामा औ बेनोथ' आंबो लोंदोंमोन ना बे थान्दाखौ आंबो न'आव थांनानै बिराद उन्दुनो ओंखारखादों सिखारनो माने सिरिखौनो मोनाखैमोन आङो आंबो माबा फेनाय बायदि माने माबोरैबा खर' गिदिंनाय बायदि मोनना उन्दुलांदों आङो गय फेनाय बायदि मोनदों आङो औ बेनोथ' बे थान्दाया मोजां नङामोन आं बे दखानिखौ बुंदों फन खालायनानै बे मा थान्दा हरनायलै होननानै बियो बुंदों मेट थांनायमोन खोमा डेटखौ नायनाय बथलाव होननानै बुंदों मेट थांनायखौ लोंनायखाय बेबायदि मोनदों नोंसो दस' सोरगोनि रोसि गोथावथार होनना बुंदोंमोन आं बिनिखायसो लोंदोंमोन बे जागारनाय मोख्रा गथ'आ आंखौसो दाय होनो नागिरदों दे हाबा बेनोथ' राजा दखानिया बुंबाय नागा गाज्रि होननानै आंबो मिथियामोन ना दा जायखिजाया नै नों रावनिबो सिगाङाव खिन्थाना दे बे सोरगोनि रोसि माने बे थान्दाखौ लोंनानै दि बेबायदि नोङो उन्दुनानै दंमोन बे थालिर बागानाव बे खोथाखौ बुंनाङा न'नि मानसिफोरनि सिगाङाव नङाब्ला नोंखौ बुगोन आरो नोंखौ माब्लाबाबो थान्दा लोंनो होनाय नङा रावनिबो सिगाङाव बुंनाङा होमबा रावनिबो सिगाङाव दा बुंसै नङाब्ला नोङो जिउआव माब्लाबाबो थान्दा लोंनो मोननाय नङा मोनथिगा दे सिखार माबारै खोनाबायना राजा नों माब्लाबाबो रावनिबो सिगाङाव बुंनाङा दे नों जाबावा सोंब्लाबो दा बुंसैखा दे थान्दा लोंनानै नोङो टेन्टावनाव उन्दुना गोग्लैना दंमोन होननानै खोनाबायना आं नोंनो दामि थान्दा बायनानै लोंहोगोन माजा फ्रुइटि स्प्राइट कका कला मा नांगौ सब बायना होगोन आङो नों खालि दिनैनि खोथाखौ खिन्थानाङा दे थान्दा लोंनानै नोङो फेना उन्दुना दंमोन खोन्थाया दे नों आंनो गाबोनबो बायना होबावगोन ना औ होगोन सानफ्रोमबो होगोन खालि नोङो खोन्थानोल' नाङा बाथ्राफोरखौ खोनाबाय नोंखौ मोनामदों दे एसे थांनानै हाथाय हुयै दे हुगोन दे र' माने नोंखौ सोरगोनि रोसि मोनामदों र' आं एसे एसेन सारफावना होनो नोंनो बेखौ सारनानै होब्ला मोदोमगोनसै नोंखौ सोरगोनि रोसि मोनामनाय नङा फै खाथियाव फै मेंलाय लांबाय आबै गामि गंसे नागिरजोब्बाय गैया बै माबा लाङानावबो नागिरदों सोरां लाङानावबो बै बिगुर लाङानावबो बै रान्थिं लाङानावबो जेरावबो गैया गावसोर फरायनाय स्कुलनि गथ'फोरजों रावबो नुवाखैनो गैयानो बेनोथ' आबै जोंफोरबोथ' आइजों आंजों नागिरजोब्बाय गैया मानसियानो अबाव थांमारखोबा राजाया बे गथ'आ अबाव थांमारगौ दासो गिनाय मोनबाय आंलाय माथो दङ नामा सानदोंमोन जेरावबो गैया अबाव थांनो हागौ दे बे गथ'आ बे उन्दै गथ' माथि जागोन आंबोथ' गिनायसो मोनबाय नै सोरबा अबावबा लांबायसो आबै मा जागोन दे सोरबा जुदि थिखांनानै लांबाय राजाखौ बेसेबा खोनाबाय थायो मानसिफोरा गारियाव गथ'फोरखौ थिखांना लाङो होननानै बे सारसेखा गारि लाबोयो कार लाबोयो बेनिफ्राय चक्लेटफोर जासिना माबाफोर जासिना बेबायदिनो थिखांना लाङो होननानै राजाखौबो लांदोंबा मा जागोन दे र' बेफोरबायदि गाज्रि खोथाफोरखौ गोसोआव दालाबोसै एसेबां उन्दैबो नङा दे बियो उन्दै गथ'थारबो माने फुस्लायबानो फुस्लायजानाय गथ'बो नङा दे बियो देरबायानो स्कुलाव थाङोआनो सोर बेबायदि बिखौ गारियाव थिखांना लांनो हागोनखाय एसे मिन्थिगौना बियो एसे देरबाय देरनायाथ' देरबाय र' नाथाय बियो एसे उन्दै गथ' बायदिना बारा सैदान नङा मानसिया हे इसोर माखौथ' मेगन साबाय थायो नोंबो जोंहानि न'खरखौ मानसिफोरखौनो सुख सान्तियाव थानो होथारा गथ'खौ जेबो खालायनाहाय नुबाय दानिया बांद्राय अनब्ला मानसिफोरा माबायदि जायो आं बुंखादोंमोन ना अख्रां राजाया अख्रा जादों होननानै मानसिया खोथा खोनासङा जादों मानसिफोरजों गिदिर मानसिफोरजोंबो बेरायथिङो उन्दैफोरजोंबो बेरायथिङो सकफोराव थांबाय थायो मानसिफोरजों माने आंनि बाथ्राखौथ' नोंसोर खोनासंखाया आं बुंखादोंमोन बियो बांद्राय जाथारदों होननानै नोंसोर आंखौ खोनासङाना आंखौसो रायबाय थायो दा मोनदों बांद्राय अननाया सोरथो मिथिगौ बेबायदि जागोन होननानैलाय आरो बिखौ मा होननानै बुंनो दा गथ' मानसि सोरहानोबा दङबो जानो हानाय बिदि बुङा माथो बुंगोन नोंसोरलाय माथो बुंगोन एसेबां बांद्राय अननाया मालायनि मानसिखौ लाबोनानै दानिया मोनदों सिखिरि
हामाहाय आबै मेगन साना खोथा बुंनो बे उन्दै गथ' मा मोनथिगौ बियो नोंहा जुदि एसेबां अननाय दंबा थांनाय नागिरहैनाय अबावबा सकफोराव थांनानै बेफोर खोथाखौसो बुंनो हामाथ' रावखौबो मेगन सानो होनायनि गोनांथि गैया आंनि न' आंनि जिउ आंनि लाइफ थार खोथाखौसो बुंदों आङो नोंसोर अनसि लाखियामोन नामा दा मा मोनखौ अननानै मा मोनखौ नोंसोरनि खोथाखौथ' खोनासंखाया खोथा खोनासंग्रा मोजां गथ' मोनबा बेरायगोनबाव नोंसोरो मालायफोरनिबोथ' फिसालाफोराथ' थायो न'आवनो एसेबां हर मोनासिम गिदिंथिङो नामा नोंसाना बेखौ फिसिनो लाखिनानै खोब मोजां बायदि अनै अनसि लाखिना जेबो बुङा नांगौ बुस्थुफोरखौ होजोबो दा मोनदों नोंसोरनि खोथाखौ फंसेबो खोनासंखाया माथो फरायखायाबो बेरायथिंनायल' मोनदों दा मोनदों आंखौसो बुङो गाज्रियै दालाय माथो सिख्रि औ आं सिरि थाखागोन एसेबां दुस्थ' गथ' नुफेराखैमोन आङो बिखौसो नुबाय आङो बिमा बिफाथ' गैखायानो जोंनाव थानानै बेसेबा दुस्थ' सिख्रि बांद्राय जाबाय नोंना माथो जाबावगोन हाबिला नों बे सिख्रि बुंनाय बाथ्राफोरखौ गाज्रि मोननाङा बियो मानसिया माबोरैबा जालांथारबाय मानोबा बिदि नङामोन बिबो आगोलो मानसियानो आरो बियो रागा जोंबा माने गावखौ अना बायदि मोनबा रागा जोंबा बेबायदिनो बियो जानला मोनला बुंना होयो दुखु मोननाङा नोङो दे सिखिरियाबो थारखौनो बुंदों बे राजायाबो बांद्राय बेरायथिंनाय माबोरैबा जादोंमोन गेलेनायल' गामि थांनाय बेरायनाय बेनिखायनो दिनै सोरबा साहस मोनबाय खोमा सोरबा अबावबा लांनानै मायबाफोर अबावबा लाना थांनो बेफोरथ' एसे साहस मोनबाय न'आवनो थाबाय थानो होनब्ला बेफोरबायदि साहस मोननाय नङामोन खोमा रावबो आंनि दाय अख्रांखौ गावनि फिसा बायदि फेदेरगोन फोलावगोन होननानै लाना फैनानै आं बेनो नांगौ बायदि अननाय होनो हायाखै रावाबो जेबो दाय गैया राजाया मोजाङैनो दङ जेबो जायाखै राजा आब' अख्रां जखानाव ओजों सकआव सोरबा लानानै थांदोंमोननो बेवहाय फेवखराय जाबा दंमोन बियो राजा बेबायदि खिन्थावा थाङो आरो सकआव औ राजा बेबायदि दा थांसैखा आरोबाव जेसेबां टेनसन जादों जोंफोरो अबाव थांखो होननानै मानो रावनोबो खिन्थालासिनो थाङो नोङो सकआव औ थांला नङा दे नोंखौ थांनोनो होला आं जेरावबो नोंना लोगोफोर बेरायनाय जानाय पक'रि मम' बेफोर बांसिन जादों आं बुंखादोंमोन ना जेबो नङा बेयो सोरजोंबा दङ होननानै हे उन्दै गथ' नालाय बेफोरखौ एसे लुगैखायोना जेबो नङा थेवबो गिनाय मोनोना राजा अख्रां बेबायदि दा खालायसै दे आरोबाव दे माबाफोर जानो लुगैब्ला मेथाइ पक'रा थान्दा आं लाबोना होफैगोन दे आंखौ बुंबानो जाबाय औ नोंनिफ्रायनो थान्दा लोंखाबावगोन आङो थान्दा लोंखाबावगोन माने माने आं गेजेर बिनो लाबोयोना थान्दा बेखौनो बुंदों बियो जुगामि दा थांसै जुगामि नों जा बुङो आं बेखौनो मावगोन नों थाथ'लाय नों थांनाङा आंनि जानो गोनां फिसा हौवाखौ आंनिफ्राय बेबायदि गोजान खालायनानै दा थांसै आं नों जा बुङो बेखौनो खालायगोन जुगामि दानासो मोनगोन नोङो मजाखौ दिम्पोल नोंखौ आं होखारा दिम्पोल नोंनि बिफायानो होखारगोन लेट्स स्टार्ट नोंनि गाज्रि समा जागासिनबाय दिम्पोल जुगामि प्लिज थांनाङा जुगामि नों सोलायाथ' खोथाखौ गिदिंफिनाथ' नोङो सोलाया नङा नों सोलायबा नायखा खिन्थु आं थांखागोन आङो नों बुंदों गोसोआव लाखि नों बुंदों आं सोलायनो मोना दानो दिम्पोला माया बुङा बाथ्राखौ फिदिंफिनगोन खोमा बाथ्राखौ फिदिंफिननो मोना खिन्थु सोलायनो मोना बुंखाबाय आङो बुंदोंना आङो सोलाया होननानै देनाय नायनि आङो सोलायगोन ना सोलाया आं मा बुंदोंमोन गोसोआव दंना नोङो बुंनाय औ आं गोसोआव दं मोजाङैनो नों मोननै अपसन होदों नों थागोन नङाब्ला दिम्पोल थागोन बे न'आव औ कारेक्ट हयथ' आं थागोन बे न'आव नङाब्ला दिम्पोल खोनाबाय आरो जुदि बेबायदि खालाया आं दानो ओंखारलांगोन आं बुजिदों नाथाय दिम्पोला दा गैयाना न'आव जेब्ला फैगोन अब्ला आरो जुदि बेबायदि खालाया अब्लानिया मोनथिखा नोङो नोंनि जिउआव आंनि फिसा हौवाखौ आरो आंखौ माब्लाबाबो नुफिननाय नंखाया बुंखाबाय आङो थाब्लानो जाबाय फिसाला गैयि न'खराव बे फिसाजोनो बे दाखु फिसाजोजों थाबानो जाबाय बेबायदि बुंना सना बेबायदि बुंना आंनो फिसाज्ला नांथारगौ बे न'खराव सासे फिसाज्ला नांथारगौ आं होखारहरगोन आं दिम्पोलखौ होखारहरगोन बुंदोंना आं खोथा होदोंना आं दिम्पोलखौ होखारहरथारगोन बियो फैथोंल' आरो बिनि आखला बिराद गाज्रि जाखादों मानसि बुथिंग्रा बियो जानला मोनला खालायग्रा आं बेखौनो होखारहरगोन नोंसोरखौ लाखिगोन आं बेखौ होखारहरगोन आं नों टेनसन लानाङा दानिया दिम्पोल अबाव थांगोन नोङो आंखौ आखाइ थिखांनाया दा मोनगोन नोङो बिनि साजाखौ थाहैबानो जाबाय लामा सामा दथायाव जेन थेन खारग'बाय दे दिनै गथ'खौ फुस्लायनानै दोनबाय आङो
नङाब्ला बे गथ'आ थार बाथ्रा खिन्थाजोबनायमोनब्ला सेस जागौमोन आं बे न'निफ्राय होखारजासिगौमोन आं साला जेन थेन बासिबाय साननायफोरानो जाफुंनाय नंला साबा जाजोबगौमोन दान साला सैखाङासै आं बिसोरखौ सोरखौ सैया सिखिरि दानस्रां नों सोरखौ सैया माने नोङो नों बाजैखौ सैया नामा माने नोंनि जानो गोनां बाजैखौ बेबायदि नङा होमब्लालाय माथो आङो नोंनि मेगनाव बिसोरनि थाखाय रागा नुयो सैयै बायदि रागा जोंबाय थानाय नुयो माथो नोंसा नोमबाजैखौ मा जाहोनाव रागा जोङो नोङो नोंसा बाजैया मोजाङानो माथो एक्चुअली जाहोना बेनो नोंदि बुंबाय दा नोंसा बाजैया मोजाङानो माथो बेनो जाहोना आंदि बिसोरखौ बिब' फंबाय सैया आं बेनिखायनो सैया बिसोरल' मोजां जायो आं गाज्रि जायोना बेनिखायनो बेनो जाहोना बिराद मोजां जाना देखायखायो बिसोरो मानसिफोरनि सिगाङाव बाजैखौथ' मा बुंनो आरो नोंखौबो नुवाखै नोंनि सिगाङाव बेसेबा गोदै गोदै रायज्लायखायो खोथाया बेसो नामा जेलासि होनना बुङो बेखौ जेलासि थारमाने जेलासि जायो जेलासियानो जायखिजाया बेफोरनि थाखायनो सैया आङो बिबाजैखौनो बिदि बुंबाय मानिबा बिबाजै बियो मालाय नोंसा आदाया बेखौनो फसायदोंबालाय नोंलाय माथो खालायबावनो